चारसाला साल्टी बखास्तिनी मुहुरीपुरनि फिसारि साइन्स नलेज सेन्टर ति जिन बेंगनि बागै लेबोरेटरी बिल्डिंग न फियोगरिका हास्तिनि मालमाता हामक्रै बेदनि मन्त्री सुदांशु दास फाइने सालो बखास्तिनि आ हुकबार ख्लाइमाबो नांकुकमानि याकुमु नाहानाय अ जिन बेंग खुरजतै ग्लायो आ हुकबार ख्लाइनाय रकनो खा थांसारिनानि बागै ते हास्तेव आनि जुगालिमुं बांग्रिना बागै गोबांमा नांकुकमानि सामं ख्लाइ दङ मन्त्री सुदांशु दास जत बखास्तेव गुरिवै पान्दा ख्लाइमानि बिसिंतै कताल ख्लायै बाहायके आनि बानिया ख्लाइना नां आबरकनो तुयै आ हुकबार ख्लाइनाय रकनो खा थांसारियै दंग हास्तेनि आ बेदनि मन्त्री सुदांशु दास फातार हास्तेनि आ साकाव डिपेन ओंयावै हास्तेनि आ निजिनि जुगालिमुं बांग्रिना बागै साकथारि सामं ख्लायै दंग सुदांशु दास आब्रि बागैनो हास्तेनि जत बखास्तेव थाङै मिटिं ख्लायै दंग हास्तेनि लोकरंनि खासकसा अजमा एबा मन्त्री सुदांशु दास बिउ रिपोर्ट कखरां।